नै जालायबाय हा मा बोथोर जानो हमखोब्रा बेलाय सिथोर बाथोर आलाय बालायलाय हनै मा जादों आफा मा जानो हनै सासे फिसा गोनांखा सासे हिनजाव गोनांखानो गोसो मिलायनानै दोनखारलांलायबाय मानसिफ्रानोथ' मा साननानै मा जानानै बिदि जालांजोबनाय खालि बेफोरनि सायावल'सै नामा साननायफ्रानो खुलुमबाय नै जोंना बिहावा पेपार फरायगासिनो दङ आरो हनै जोंना बिबोनाङा सिथ्ला सिबगासिनो दङ जोंना बिहावा जा साइसखाहाय बिहामजोआय नों दा बिदि समायलालै नों दा सिख्ला नंलाना नोंहा संसार दंसै इयुनखौ माबोरैहाय दैदेनलांगोन संसारखौ माबोरै जालांगोन न'खरखौ बोरै फोथांलांगोन बिनिसो एसे सिन्था जानांसिगौ बिहामजोआय बेबादि रिल्स लानानै ब्लग खालामनायनि नोंहा जेबो सम गैला मा बुंदों नोङो खाना बोराय आं बिदिब्ला न'नि बेमा जानानै थानांगौ आरो नै आंनि मोनसे खोथाखौ खोनासं आंनि खामानियाव जेबो नोजोर दाहो नङाबा नोंनि मेगन थाइनैखौ एख्ल'गोन आङो सेलथाय बोराय गावबागाव खामानि गावबागाव मावबाय था मालायनि खामानियाव नोजोर दाहो नै जालायबाय कारगिल दावहाया हालालां फिन दावराव खोनासंनो जै न'निबो थांबाय फैनायाव गैला मोनबावगौ सानजोबसो बिबौखौ विजरे बुंलाबो उल्था नोंसोरो जेबो खोथाखौनो बुंनो हाया जागायजेनलायबाय कारगिल दावहाया दावहा जानायसो नुदों नोंहा खिब' मेगन दासिमबो सिथ्लानि दाउखिखौनो हासिबा सोलाखाङाखै नोंसिनि कारगिल दावहायासो जागायजेनबाय दावहा जायाखै माथो बेलाय बे जम्मु काश्मीराव इन्डियानि आर्मिफोरजों पाकिस्ताननि आर्मिफोरजों सिमान दावराव जानाय बायदिसो मोनबाय आङो है हिनजावखौ लानानै सामलायनो रोङाब्ला कन्ट्रल खालामनो हायाब्ला हंगारना होदो नोङो लादोंना दाबो गोदोनो माथो दावराव जाखादोंमोन जोङो बैसो मिलायसो लानांदों नै आंखौ सैयाबा सैया होनदोहाय नोंसोरो आंखौ बांद्राय लाजिदा फोनांबाय दाथासो रागा जोंबा फिसाय फिसाय बिहाव फिसाव मिन्थिनाय नङाहाय आंजों बा आदा बा जि मोजां हिनजावखौनो मोनदों नों महरजों मोखांजों आखलजों आखुजों आरो बेबो ब्लगारबावसो बेबायदि हिनजावखौ मोननानैलाय माथो नांबावगौ नोंलाय मानोथो थफ्ला लानानै गुबुन रायजोआव थांनो नागिरखो नोंलाय गावनि एथ' मोजां लक्ष्मी हिनजावखौ गारनानैलाय माथो लागायबायसो एसे दानस्ला जाबावगोन बे दे बिदिब्ला थाथ'लायदो महाराजा आरो महारानिमोन दे बिदिब्ला नोंसिनि दावहाया जागायफिनदो आं थांसै बिदिब्ला जय असुर हारिनि जय असुर हारिनि जय असुर हारिनि जय असुर हारिनि नै जोंना जोहोलावा थफ्ला थफ्लि लानानै बेंगालराव ओंखारलांबाय ओमफ्राय नै जोंना बिहावा पेपार फरायफिनबाय आरोखि ओमफ्राय नै जोंना बिबोनाङा ओमफ्राय नै हामगौ आफा बिहामजोखौ बेबायदि थाफ्लियाव बुनो
सेन्देलजों खुबैनायखौनो आखाइजों थाफायाव बुदोंसो नंखौ नामाखो बेलाय सोर थाफायाव बुखो सेन्देलजोंसो खुबैदों दांलाय बारा होनग्रा बियो जेखौबो दै आइदि लांसुनिया बोराया आरो सेन्देलजोंसो खुबैबावदों आरो बियो आंलाय आखाइजों बुदों नंदों सासे हौवा मानसि जानानै सासे हिनजाव मानसिखौ आखाइ होनो लाजिया नोङो बबे आयेनाव लिरनाय दङ ए मा जाथारदोंलै बे आंजों र' थाथ' बावनो थाथ' दसे नोंखौ मा खालामोनथाय आङो Hi, I'm Urmila. Hi guys, नै आंहा फुंनि साहा लोंलायबाय ओमफ्राय हनै दैखराव बिहावा हाथाय मानजिदों बिबोनाङा थोरसि सुदों बे मानसि सासेखौ नायनोनो हाथारला आङो खामानि गैया दामानि गैया अखा नायबानो खालि मबाइल आयौ गाइस मोननायसाय अख्राङाव जोमैयाबो आरो नायसाय नै जोंना अखाबो हादों नायसाय नै दैस्लुं गोजा एकदमबारे ओमफ्राय गाइस मोन आंखौ माबादि नुदों नै आइदि नै उदैयावलाय मा बमा बेरफुनाय बादि गुलदुं गालदां होनलाबाय थाखोब्रा आइदै बारासो जाथारबाय जालालै दे थाब सुखांदो दे आइ ओंखामा संहैदो थाब सुनानै आयौ गाइस मोन नै जोंना आफाया खिनो ओंखारबायदां बाल्थिं लानानै थांगासिनो दं नै मानो फैफाखोब्रा खिनो नागिरनायखौ ब्ल'लाय नामा मान गैया दान गैया मा जाबावनोलै बेफोरबायदि मानसिजों माबायदि बिहामजो मोनामोन गारखालि आङो बे जुगाव इस आफाया लाजिलायबावो नुवाखै गाइसमोन दे आं खिथाहैनि आफानि खिनायखौ नै गाइसमोन दैखौबो लांस्लाबलायनो हायाखै जा खिनो ओंखारबायमोनदां आफाया सोर आफाया खिफिबावबायसो आरो गाइसमोन नै जोंना मैथाबो दं ओरैहाय जानला दं ओमफ्राय नै ओरैहाय गय बिफां दं ओमफ्राय गाइसमोन आफाया नै दाबो खिखाङा 5 मिनिट जालायलांबाय बिदिबा गाइसमोन दिनैनि ब्लग भिडिअखौ बेयावनो फोजोबथोंसै नामा आफानि खिनायखौ नेनो हाला आङो दे गाबोन बेलासियाव लोगो मोनफिनसै नै गाइस जोंना दुब्लिया नुबाय दा बेसेबां समायना नुदों जेरैथिंबो सारि सारि माइबारि बिफां लाइफां जा समायना नुखायोना हनै गाइसमोन दाउबो बिरदों जा समायनाखाना आयै गाइसमोन नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो दासिमबो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालायना होदो आरोखि ना अननानै दा आंनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै बाय बाय दासान्दि आंनि भिडिअखौ रावबो नायथारला मा जाखो दे आं मा खालामबावनांगौ दा आफाखौनो माबा मोनसे बुद्धि खालायनांसिगोनहाय
आइडिया एबारखि आंनि भिडिअ'आ भाइरेल जाजाबावो बिहामजोय आंनो दै गिलाससे लाबोलाय नै जि दै गांना फैबाय बाजाराव थांनाया लांगौ आफा दे आइ थाब लाबो आइ दै बेनोसैहाय आंना लाक्कि सान्सआ नै आफा दैया लोंदो दे बिहामजो दे नै बे मनाव माखासे खरसा दं दोनहैदो दे थां। जागोन आफा नै मा खर' गिदिंनाय थोरबो मोनखोब्रांलाय मा जाखो हामा दिनै बेरे फुंजानि उन्दुनो ओंखारलाबायखोब्रांलाय नै बिहामजोय बे ओंख्रिया संनानै दोनग्रोदो नोंबोनाबो गोबाव जाखागोन आं नै खर'खौ बोरैबा जिगजों दारोम गोलैहां माहां मोनदों प्रेसारसो बारा दावखोखोना माखोथाय हमनो हाला